खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव YBSA आ सुस्मिता बसुमतारी थैनायनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौनि दाबि खालामदों। यां बर' स्कलार्स एसोसिएशन थामहिनबा YBSA आ गुवाहाटीआव जानानै थांनाय मोनसे थाग्रा खुलियाव सुस्मिता बसुमतारीनि थैनायनि सायाव थार आरो गोथौयै नायबिजिरनायखौ दाबि खालामो। YBSA आ सोरखार आरो सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरखौ जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ थि खालामनो खावलायो। थैनायनि आन्दोआव थानाय सैथोखौ बिजिरनो नांगोन आरो गोबाव खालामाजासे न्याय होनांगौ होनना दाबि दैखांदों। गोबां जायगायावनो ई-रिक्सानि थांलाय फैलायखौ जों नुनो मोनो। लामा रैखाथिखौ नोजोर बोनानै चिरां जिल्लानि नेशनेल हाइवे 27 आव एबा राजा लामायाव ई-रिक्सा खारनायखौ बन्द खालामबाय, जेराव चिरां जिल्ला खुंथाया बन्द खालामनो बिथोन होबाय। आयेन बेरेखायै बांलादेशनिफ्राय हाबफैना आधार कार्ड लानायखौ होबथानो आसाम केबिनेटआव थांखि लाबाय। बेनि गेजेराव आसामाव 18 बोसोरनिफ्राय बारा बैसोनि सुबुंनो आधार कार्ड होनाया बन्द। दासिमाव 18 बोसोर बैसोनि सुबुंनो आधार कार्डखौ होजोबबाय। जिल्ला बेंगिरिया रायजो सोरखारनि गनायथिनि उनावसो आधार कार्डखौ होनो हागोन। 2027 मार्चसिम SC, ST, T ट्राइब्सफोरा आर'जलाइ गथायनो हागोन। 18 बोसोर बैसो सिंनि थाखाय आर'जलाइनि खामानिया सोलिबाय थागोन होननानै गिबि मन्थ्रिया थांनाय सानखालि केबिनेट जथुमाव बेबादि थिरांथाखौ फोरमायो आरो दानिफ्राय 18 बोसोर बैसोनि गोजौनि सुबुङा रावबो मोननाय नंलिया। आधार कार्डखौ आसामाव आधार कार्डनि थाखाय लानो नांगोन रायजो सोरखारनि बिथोन। आधार होनो थाखाय जिल्ला कमिशनारआ सोरखारनि बिथोन लानो नांगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुङो। एबारनिफ्राय BTCनि जौगाथायनि खामानिफ्रा गामि सिंनिफ्राय फैग्रोनांगौ। बड'लेण्ड दाबिनाया जोंनि बयनिबो गाहाय दाबि। बाथ्राखौ बुंदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गाहाय आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। मख'जाथावदि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया सोरनि मनिटराव सोलियो? बे बाथ्राखौ सोंथि खालामदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गाहाय आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखाय GK पिल्लाइ कमिटिखौ दाफुंनांगौ होनना मेम'रेन्डाम हरदों। MLA BTCनि चिफ EM आरो MCLA फोरजों गिदिंफाना लाक्जारि दिन्थिग्रा, गुबुन हादोराव बेरायनायनि सावगारि समाजारि बिजोङाव फोसावग्राफोरनि सायाव गोख्रों बिबुंथि। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। फैगौ 1 जुलाइ खालारनिफ्राय बाहायजागोन बेसेन बांनाय खान्थिया गंफ्रोमबो बथलाव 38 रांसिम बांहोनाय जादों। बाराव खुलायै फाननाय बियारा 58.44 रांसिम बांहोनाय जादों। भारत हादोराव दिहुनजानाय बियारावबो बांहोनाय जागोन। गुबुन हादोरारि जौनि बेसेना 35 रां बांदों। रुम बथलसे 750 मिलिमिटाराव एबा मिलिमिटारा 142 रांसिम बारायदों। ब्रान्डि, हुइस्कि आरो जिननि प्रिमियाम ब्रेन्डफोरा 530 रांसिम बांदों। हुइस्कि, ब्रान्डि आरो जिननि रेगुलार ब्रेन्डफोरा 420 रांसिम बांदों। बियारनि बेसेना 24 निफ्राय लानानै 38 रां बारायदों। बाराव लोङोब्ला नोंथांमोना होननांगोन उफ्रा 58.44 रां। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। सेन्ट्रेल गुवाहाटीनि पुलिस कमिशनार महरै खामानि मावबोबाय थानाय क'क्राझार जिल्ला गसाइगावनि APS अमिताभ बसुमतारीखौ सेनियर SP मासियाव थिखोनाय जाबाय। थामहिनबा सेनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस मासियाव थिखोनाय जाबाय। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजाग्रा मुंदांखा फावखुंग्रि फुजा मुसाहारिनि बावैसो सिगाङाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांदोंमोन आरो रिलिज जानानै थांखांनायनि मोनसे शूटनि ससे क्लिप्स भिडिअखौ थांनाय सानखालि फुजा मुसाहारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो बेयावनो गोबां अनसायगिरि मोजां मोनगिरिफ्रा एबा सुबुंफोरा फावखुंग्रिखौ थैबाय होननानै मिनिथावै बिथांखौ मोजां मोनगिरिफ्रा कमेन्टनि गेजेरजों लिरनानै फोरमायहरदों। लोगोसे बिथांनि बे पस्टआवनो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारियाबो बिथांखौ मिनिथावै मोनसे कमेन्ट खालामनायखौ नुनो मोनदों, जेराव बिथाङा मिउजिक भिडिअआव थैनायनि फाव लादोंमोन। हाजोआरि जिल्लानि कार्बि आंलं दिमा हासावनिफ्राय सासेबाबो मन्थ्रि होनो खावलायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारखौ। APCCनि आफादगिरि गौरब गगैया आसामनि मोनथाम हाजोआरि जिल्ला कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं आरो दिमा हासावनिफ्राय
6 MLA देरहादों गासिबो BJPनि थेवब्लाबो हाजो एबा हाजोआरि जिल्लाफोरनिफ्राय सासेखौबो मन्त्रि खालामासै सिगां कंग्रेसनि समाव होनाय जादोंमोन बाथ्राखौ बुंदों आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरव गगৈ बिथाङा। बेरगावआव मैया फुंनि समावनो सासे लाइमोन सेंग्रानि जिउ खहा आरो सानै गोब्राब जोखोम। रयेल एनफिल्ड बाइकजों जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमायो प्राणज्योति राभाया जाय 22 बोसोर बैसोनिमोन। लोगोसेनो गाखोफानाय बितु राभा 19 बोसोर बैसोनि आरो अर्जुन राभा 25 बोसोर बैसोनि सानैबो गोब्राब थासारियाव आथिखालाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फाहामथाय लागासिनो दं। गोबाव सान सिगांनिफ्राय CSP खालामबोदोंमोन प्राणज्योति राभाया थांनाय हरनि समाव लोगोफोरजों माबा खामानि दं होननानै ओंखारलांदोंमोन नाथाय बे ओंखारलांनाय समावनो न'फारसे गिदिंबोफिनासै। लोगोफोराबो दायो थोंजोङै मेडिकेलावसो सहैबाय। माहि आरो गुरै आखुनि प्राणज्योति राभा थामहिनबा बाबलु राभानि जिउ खहा जानायाव न'खरजों लोगोसे ओनसोलनाङैनो दुखुनि साया गोग्लैदों। गोथै सहखौ दायो डिमाकुसि थानाया बोखांना थैनायखौ आनजाद नायनो थाखाय उदालगुरि फाहामसालिसिम दैथायहरो। खौरां मोनबावनाय बायदिब्ला मैया फुंबिलि समाव AS23K7221 नम्बरनि गंसे रयेल एनफिल्डजों साथाम लोगोजों न'फारसे फैबाय थानाय समावनो बेरगाव साहा बागान गेजेराव बानायबाय थानाय गंसे कालभार्टआव सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। प्राणज्योति राभाया लोगो सानैयाबो गोब्राब जोखोम जायो। आथिखालाव जोखोम जानाय सानैबो लाइमोनखौ गुवाहाटी मेडिकेलाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। हाग्रानि मैदेरा सिलिंखार खालामलांनाय निखावरि रहित नार्जारिनि न'खौ लुनानै होफिननो थाखाय खावलायदों सोरखारखौ गामिनि रायजो राजाफोरा। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द भैरबपुर गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गंसे न'नि सिलिंखार ओनसोलाव गले गले मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां न'खरा न' गैजायै जानायजों लोगोसे हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउबो जोबदों। बेबादिनो थांनाय मंगलबाराव भैरबपुर गामिनि निखावरि रहित नार्जारिनि न'आव हरनि 2 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा गंसे न' सिफायनायजों लोगोसे न'नि मुवा बेसादफोरखौबो खहा खालामलांजोबो। भुटान आरो अरुणाचल प्रदेशनि हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा साखाथिनि गामियारि मानसिफोरखौ गोबां उदखार खालामो आरो न'आव थानो हायि थासारि खालामो। गोबां खेब मैदेरनि उदखाराव गामिनि मानसिफ्रा जिउ खुंनानै थानो गोब्राब जादों। दा गामिनि रायजो राजाफ्रा निखावरि रहित नार्जारिनि न'खौ लुनानै होनाय एबा राङारि मदद होनायखौ हास्थायदों जाहाथे गावनि न'आव थानो हायो। जरहाटनि रौनिया एयारबेस बिरखंनि जाब्रबथायाव सानै पाइलटजों लोगोसे 7 सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जरहाटआव एयारफोर्सनि बिरगा दिङानि जाब्रबथाया गासै ओनसोलावनो दुखुनि थासारि लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लेन्डिं खालामनायनि माखासे उनावनो बेफ्रुदोंमोन एयारफोर्सनि AN-32 मुंनि बिरखंआ। जाब्रबथाय जानाय जायगा, खहा जानाय एबा बिरखंआव थानाय पाइलटफोरनि सोमोन्दै जेबो मावख'आरि फोरमायथि फोसावनाय जायाखैब्लाबो दासिम बिरखंनि 7 पाइलटआ थैनायनि खौरां मोननाय जादों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय सुबुंफोरखौ स्क्वाड्रन लिडार प्रशांत सिंह, फ्लाइट लेफ्टिनेन्ट शुभम कुमार, सार्जेन्ट जितेन्द्र सिंह, अग्निवीर केमाराम कुमावत आरो अग्निवीर दानिश आलम होनना सिनायथि मोननाय जादों। शिलं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै मैया आसाम हाउसआव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो। गोजाम आफादखौ सिफायो आगुनि आफादगिरि सनालि बसुमतारी बिथाङा। लोगोसे गोदानै आफादगिरि महरै आकाश बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै देरहासार रामसियारि बिथांमोनखौ सायख'नाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारि बिथाङा। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखिबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि गाहाय नेहाथारि मुनमुन बर', शिलं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि बोसोनगिरि पबित्र मुसाहारि, बोसोनगिरि बनिसा रामसियारि बिथांमोना बाहागो लाफायो। आसामनि नुसुंसे रायजो अरुणाचल प्रदेशआव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायजों आसामनि थागिबि सुबुंफोरनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचलनि सेपा ओनसोलाव गिख्रंथाव बोलेर' गारिनि जाब्रबथाय जादों। जाय बोलेर' गारिया हाजोनि लामानिफ्राय
गाहायाव गोग्लैनायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाया नुजायो। 7 आसामनि सुबुङा थैयो। जिउ गोमानाय सुबुंफोरा आसामनि सा लखिमपुर जिल्लानि बरलुबा गामिनि बुलबुल हुसेन, आब्दुल हुसेन, नुर हुसेन, आनजाद आली आरो साइदुल आली होनना सिनायथि मोननाय जादों। इन्डियान आर्मियाव 29 बोसोर हादोरनि थाखाय गावखौ बावसोमनायनि उनावबो मेंनो रोङाखै रमन चन्द्र ब्रह्मआ। मख'जाथावदि बाक्सा जिल्ला बागानपारा जोंमापुरि गामिनि थागिबि सासे आजिरा मोननाय आर्मि पाइकि रमन चन्द्र ब्रह्म बिथाङा 29 बोसोर हादोरनि थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावबोनायनि उनावबो ओरैनो थायालासेनो खुसेर बिदैनि फालांगि खालामदों। जाय समाव आथिखालनि लाइमोन सुबुंफ्रा जिउ दानो थाखाय सोरखारि साख्रिनि फारसे गोसो होयो, बे समावनो इन्डियान आर्मिनिफ्राय आजिरा मोननाय रमन चन्द्र ब्रह्म बिथाङा खुसेर बिदै फाननानै फालांगि खालामनाया थारैनो मोनसे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय थुलुंगाखांथाव आरो जायखिजाया खामानियानो दि उन्दै गेदेर थाया बेनि रोखा फोरमान खालामदों रमन चन्द्र ब्रह्म बिथाङा। जोंनि मुंख्लंफोरा जोंनि माहारियारि बार्डनि थुलुंगा, बिथांमोनखौ जों अरायबो जांख्रिथायारि गोसोजों मान होनानै लाखिनांगोन बाथ्राखौ बुंदों खोरोमदाव औवारि बिथाङा। 39थि मुंख्लं सान फालिनाय आरो मुंख्लं सुजित नार्जारि पार्क बेखेवनाय हाबाफारिखौ थांनाय 12 जुन खालि खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 39थि मुंख्लं सुजित नार्जारि फालिथाय आफादनि बानजायनायाव क'क्राझारनि मक्रापारा मुंख्लं सुजित नार्जारि पार्कआव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जालाङो। जारिमिनारि बे हाबाफारियाव गाहाय दरखंखौ एमसिएलए मानिनां दनेश्वर गयारि बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। फुंबिलिनि हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'जखौ रोजाबखांनायनि उनाव गोथार फिरफिलाखौ बिरहोनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखाखौ बेखेवना होयो। बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरि, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि, बिटिसिनि एमसिएलए आरो इएम बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। जों मिथिगौ गोबां जायगायावनो इसिङारि फालांगिरिफोरखौ हमनानै पुलिस बिफाना गावसोरनि आवथायाव लादों। आसामनि दाब दाब जायगाफोरावबो बेफोरबादि फालांगिरि खालामगिरिफोरखौ गोबां खेब हमबोबाय थादों। बेबादिनो दिल्ली पुलिसा पहाड़गंजनि कुतुब र'डआव थानाय मोनसे बिल्डिंनिफ्राय सोलिनाय मोनसे अजद गोनां रेकेटखौ हमनो हायो। बृहस्पतिबारनि बेलासियाव सिग्रोमनाय समाव 4 आइजोफोरखौ एरेस्ट खालामो। पुलिस बिबानगिरिफोरा रेकेट सालायनायनि दायाव सासे सुबुंखौ खायो आरो जायगा बिगोमानि हेंथायै आलादा आयेनारि राहा लायो। बेनि गेजेरजोंनो 4 आइजोखौ एरेस्ट खालामो। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 11 जुन खालि सासे सिक्रेट खौरां होग्रा नबकरिमा पुलिस थानानि स्टेशन हाउस अफिसारखौ लोगो हमनानै मोनसे जायगानि बिल्डिंनिफ्राय फालांगि खालामगासिनो दं होननानै खौरां होनायनि उनाव बे अपारेशनखौ जागायनाय जादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।